बे गासैबो बागाना इयो नोंनिनो ना? बे आंनिनो। दे नाथाय नोंथांनि मुंखौ सिनायथिखौ सिगां होग्रोदो। आंनि सिनायथिया जाबाय आंनि मुङा मुस्रि जतिस बर'। गामिया जाबाय दिहिरा सिब्रुबारि। पस्ट अफिसा जाबाय दिहिरा, जिल्लाया जाबाय बाक्सा, बिटिएडि आसाम। बेखिनियानो आंनि सिनायथिया। इ सापात बागानखौ नोंथाङा बेसे समनिफ्राय बानायनाय आरो माबोरै बानायनाय आरो नोंनि आथिङाव नों इजोंनो गसंनानै थांना थानो हागोन बायदि मोनदों नामा? थारैनो बे साहा दंफांखौ आङो 2011 मायथाइयाव आरो 2014 मायथाइनियाव बिदि एसे जागायनाय जादोंमोन। दा दिनै 2021 सिम आङो दिनै खागासिनो दङ आरो फानगासिनो दङ। दा बेवहाय जोंनि बिटिएडिनि गोबां जाय हाफोराव जेरै माइ आबाद जाया, ओरैनो गोग्लैसोना थानाय हाफोराव जों जुदि बे आबादखौ गायनो हायो अब्लाना जोङो गोबां मुलाम्फा मोननो हायो आरो लोगोसे जों गावनि जिउखौ बे आबादनि गेजेरजोंनो माने दैदेनलांनो हागोन आरोखि। बे खन्द'आनो आरो नोंथाङा दा इयुन जोलैखौ नोंनि बे सापात बागाननि गेजेरजों मा मेसेज होनो सानो? आङो जोंनि बर' लाइमोनफोरखौ बेखौनो मेसेज होनो सानोदि दे जोङो माने गावनि थांना थानायनि थाखाय गुबुनाव खामानि नागिरनानै जेरै दिल्ली, बम्बाइ, गुजरातआव थाङालासिनो जोङो दिनै गोनोखोआरि मेथडजों एबा साइन्टिफिक मेथडजों जों जुदि बे आबादखौ गायनो लायो अब्लाना जों गावजों लोगोसे मुलाम्फा जागोन आरो खाथि खालानि मानसिफोरखौ जोङो संस्थापन एबा सहाय होनो हागोन आरोखि। बे समाव बेयावनो मोनसे सोंथिबाव, आथिखालाव गोबां सेंग्राफोरानो गुजरात, दिल्ली, बम्बाइफोराव थाङो। बेफोरखौ थांस्लायस्लाय गावनि न'आवनो बानायबा नों मा सानो, इहाय मा होनगोन? आं सानोदि जे जोङो बे आबादखौ मावनानै गोबां मुलाम्फा मोननो हायो। दासान्दि आङो मान्थलि 25,000निफ्राय 30,000 साधारन हिसाबै मोनबाय दङ। मानोना बे आंनि बे आबादा जाहैबाय 8 बिगा दङ। बे 8 बिगायाव सम जायोबा आरो दंफाङा बैसो जायोब्लाथाय गोबां मोननो हायो। आरो जायनि बैसोआ दिनै 60निफ्राय लानानै 100 बोसोरसिम थाङो, बे आबादखौ खेबसे गायनायनि उनाव जोङो 60 बोसोरनिफ्राय 100 बोसोरसिम खानो हायो आरोखि। जोङो जुदि बेयो एज एबा बैसोआ जुदि गोबां जायो, गोबां माने जेनेबा 25 बोसोरसिम बेनि बारायनाय समानो 25 बोसोरसिम आरोखि। जोङो 25 बोसोर मोनबासो मोनसे जौमोन बैसो मोनो होननानै जोङो बुंनो हायो आरोखि। दा आंनिया दासान्दि माने ओरैनो 8 बोसोर 6 बोसोर बेबायदिल' जादों आरोखि। दा बेनिखायनो आंनि मुलाम्फाया एसे खम, नाथाय जेब्ला बियो बैसो जागोन अब्लानिया जोङो गोबां मुलाम्फा मोननो हागोन आरोखि। अब्लाबो आङो दासान्दि माने मान्थलि एबा मांखोआव 25निफ्राय 30,000 दासान्दि मोनगासिनो दं आरोखि। बेबायदि